मिथिया आंनि बे गोरबोआल'सो गुबुननि गोरबोआ नङा आंनि नैबे जोमैनि आंनि गोरबोआल'सो मिथिगौ बेसेबां दुखु जादों आङो नोंसोरो रावबो मिथिनाय नङा आंल' मिथिगोन हामबायसै जोमै आं मिथिगौ नोंनि गोरबो बिखाया खामदों नोंनि गोरबोआ गावदों दुखु मोनदों मिथिगौ सोरांस्रियानो बेबायदि खालामगोन आं माब्लाबाबो सानाखैमोन माबोरै खालामनो हाखो बियो गावनि बिजावजालि बिनानावखौ बेबायदि दुखु होनो माबोरै हाखो बियो गाबनांलासै जोमै थौदो न'आव नोंनि फिसालायाबा माब्रै दङ नों नोंनि फिसालाखौ नायनो लुबैयाखै नामा थौदो न'आव सोरांस्रि आं नोंनि उन्दैनि लोगो नों दिनै बेफोरबायदि खामानि मावबाय आं नोंखौ जोबोद दुखु मोनबाय आरो आं नोंखौ जोबोद बोराबबाय थौदो थौजोमै न'आव थौदो सोरांस्रि सोरांस्रि मा देरहा ओइ सोरांस्रि आंथ' अलंबारसोना नों आंखौ मानो देरहा होननानै बुंखो सोरांस्रि नोंनि मेगनाव मोदै नों गाबदों बे मोदै नङा बियो दैसो नों मानो दुखु जाबावदों नोंनोथ' आंखौ खारनो लिंबायना नों लिंनाय बायदिनो आंबोथ' फैबाय नों खुसि गैया नामा नोंलाय मानोथो बिदि गाबनानै खिन्थिबाय थाखो आंनो आंनि गोरलै गोसो आरो बे गोरलै गोसोआ देरहानि अननाय बिलिरनाय गोसोखांदों आं देरहाखौ बावनो हायाखै आरो हानायबो नङा जुदि नोंनि गोसो गोरबोआ देरहाखौ गारबाय होननानै गनायना लानो हायाखैब्ला आंखौ मानोथो खारनो लिङा नोङो अलंबार आं जेबो रायलायनो गोसो गैथ'ला नों सिरि सिरि थाबायदो आं रायलायनो गोसो गैला सोरांस्रि माबाफोर जागौमोन नामा आं बुंदोंना नोंखौ आंखौ जेबो दारायलाय होननानै मानो रायलायबाय थादों आं जानो गोसोबा बिगोन ना आंनि जिउआव आंनि संसाराव दिनै सहायख'हायै सौसिख'हायै एसेबां गिथावथाव जेंना समस्या नुजाफैबाय आं माबोरै गसंथानो हाबावनो आंनि गोरबो बिखाया आंनि मेलेमा गासैबो मेंग्लिजोब्बाय आं सहायनो हाला आं गसंथानो हाला सोरांस्रि नों बांद्राय दुखु दाजासै आं दङ ना नों आंजों दं नाथाय आं दे गावनि फिसाजो आरो गावनि हौवाखौ खोमाना लानांदों बिसोरो मालाय गाव गावनि संसाराव गाव गाव थागोन जों गोदान संसार खालामगोन आरो खोनासंनाय सोरांस्रि आंना नोंखौ ओरैबायदि सुख सान्तियाव लाखिगोन नोंनो ओरैबायदि अननाय होगोन बे बुहुमाव जानांगौ रावबो मोनाखै बेबायदि आं नोंनि जिउआव गोजोननाय होगोन नंखाय गासैबो नंखाय मिथिगौ आङो हौवाफोरा मोनसान्दिराव गोदै गोदै गासैबो नंखाय नङा आं माब्लाबाबो नंखाय बुंनाय नङा नोंनि मेगनाव माब्लाबाबो मोदै आं फसर होआ नोंनि गोरबोखौ आं माब्लाबाबो गावहोआ आं नोंखौ गावनिख्रुइ बांसिन अनगोन बेफोरबायदि बाथ्राखौथ' आङो गोदोबो गोबां खोनाबाय आरो खोनाबोबायबो दङ गासै हौवाफोरानो बे बाथ्राखौ बुंखायो बहाथो देरहायाबोसो माथो आंखौ बुंदोंमोन नोंखौ माब्लाबाबो दुखु होआ नोंखौ माब्लाबाबो बुवा नोंखौ माब्लाबाबो राया नोंनि मेगनाव माब्लाबाबो मोदै फसर होआ होननानै देरहायाबोथ' गोबां बुंदोंमोन नाथाय बहा बुंनाय बाथ्राफोरखौथ' मोनसेबो लाखियासै मिथिगौ नोङो
बुआ होननाय माने उनाव बुगोनसो होननाय जायो दुखु होआ माने उनाव हाजासे नोंखौ दुखु होगोन होनना बुंनाय जायो नोंखौ सोगाबा होननाय माने अरायबो सोगाबाय थागोनसो होननाय जायो हौवाफोरनि खोथाफोरा गासैबो नंखाय गोजा आं फोथाया गासैबो एखे नङा थौ बबेबा हटेलफोराव ओंखाम जाहैनोसै ओंखाम जोबोद उखैबाय बा माथो हटेला बिराद स्टेन्डार्डथार बिराद गोग्गोम मोनजागोन बेयाव दे बुंदोल' नों मा जागोन आं बेयाव गोथाव जागोन नाथाय न'आवबा आंनि फिसाजोआबा मोनजादोंना मोनजायाखै बिफाया बे फिसाजोखौ आल्लानो रोंदोंना रोङाखै बेखौसो गोसोखांग्रोबाय आं थोद खालि न' सोर दं न' मा दं खालि न' मानसियासो फ्रि माइन्ड जानांगौ खालि न' बेनो नों आंखौ अरायसम दुखु होआलासे खुसियै लाखिगोन होननाया जाबायानो होदावबायानो ना दिन्थिबायानो ना नोंनि गुबै रूपखौ नुबायानो ना आं अ सरि दे सरि औ जारौ नों बेयाव मा खालामफैदों बेयाव मानो फैदों नोङो जों सानैल' फैदों औ जों सानैल' मोनसे गोनां खामानि लानानै फैदों हामबाय दे बोरैबा जोंखौ बेयाव लोगो मोनबाय नोंसोरनि जानाय थानाय जेबो सिन्था खालामनो नाङा जों नोंसोरनो फ्रियाव होजोबगोन फैदो आंजों ओइ अलंबार फैदो नङा रथ' नोङो साना हौवा मानो ट्रोप हाबलांनो नागिरखो न' सिङाव अ सोरांस्रि जोंनि मानसि लोगो मोनबाय जोंनि जानाय थानाय फ्रि मोनजोब्बाय जोङो माखौ सिन्था खालामनो गोनां जेसे दिन थानो हायो जों थानो हासिगोन जों सानैनि फैसायाथ' बासिगोन ना फैसा बासिनायखौ सिन्था खालामदों नोङो जों सानै बेयाव माबोरै थानो फिटिं आरो जारौनि सिगाङाव जों बोरै जमा थानो नों बेखौ सानदों आरो जोंथ' मोनसे खामानियावसो फैदों होनदों जों बोरै बिसोरनि सिगाङाव थाबाय थानो जोंनि खोथाखौथ' बिसोरो गासैखौबो मिथिजोबगोन आरो बिसोरथ' न'आव खोन्थाहरगोन नोंथ' बेफोरखौ सानाखै फैसा बासिनायखौसो सानदों नोङो बेबो मोनसे खोथा बेफोरो उनाव जासिगोन दायो फैदोल' दसे समनि थाखायब्लाबोथ' जोङो आराम खालामनो मोनगोन बबे हाखराव गब्र'नानै थाखो आङो बबे दुब्लिनि हाब्रु नांखो आंनि मोदोमाव हे इसोर आंनि खाफालनि लिरनाया मा नों आंनि खाफालखौ माबोरै लिरखो इसोर आंखौ जि खालामो नोङो मोजांखौनो खालाम मानसिफोरजों मुगैजानाय मानसिफोरजों नायनानै खुदै मुजुजानाय मानसिफोरजों मिनिजानाय बेबायदि दाखालाम नोंनियावनो फोथायो गोबाव जाबायलै आयंमोनखौ खबर लाथाराखै आयंमोनाबा आंखौ गोसोखांना खाङाथाय आं हले गोसोखाङोलै र' दाहराव खेनसे फन खालामसानोसै गोसोखांनाया बारा जाथारदों माथो आयंमोनखौ आदामोनखौ बाजैमोनखौ मा सोरजोंबा रं नाम्बार जानो मोनदों नामा मा बिराद धेमालि गेलेनो मोजां मोनोना नों आंजों नंगौना नङा जाखो रलाय नाहैना फैनोसै